जिबनावबो नुफेरि मैदेरजों समान गिदिर गिदिर मानसि नुदां बिसोरखौ बहा नोंसोरो जायगानो जायगानि औ बापरे नों खै केजि दं आङो दंलै 98 बेलाय बियो 120 बेसां 120 गरब बापरे आंखौ नायनानै बेखौ नायबा माबायदि नुयो रलाय सानैजों समान नायनो आङो दे नाय बेखौसो देरसिन बायदि नुयो दा दाब्लिउ नो खामानि WW गेलेनो हांगोन ना हांलाय हायो थांगोन लांबा थांगोन औ बहा हामारगोन ना हागोन माने हाया जानो बाप नोंबो थांगोन थांगोन होद सानैखौबो निजोरा फिसाय बायदिसो नुबायलै आङो सोर निजोरा बे कलकाता जानाया कलकाता जानाया दुर्नाम जानाया फेसबुकाव बिराद दावरावमोन ना भाइरेलमोन बियो ए माथो आलुआसो लागोन नो बेखौ माथो लागायगोन नो बेनो होफैदोलै बेनो लामारगोन बे लाथोंसै लायबा लायो होनखालै ने नागिरना लायगोन दा लायगोन आं प्रकाशनो नागिरना होफैनोसै जाबाय आंल'सो लाबसिनबाय नै दाना नों लास्ट जादो दे लानोसै दे होमबालाय आंबा दर्जन बनायना खामानि मावहोगोनलै उनाव एकदमबारे माबायाव बेलासियाव खाथा लानानै माबागोन आरो माने बेसेबां मोनगोन फैसाखौ जानला मोनला माने बिदियाव नङा आरोखि मोजाङाव दे